हामबाय होननानै बुंदों जे दिनै खावलायनाय लेखा बेखेवनो जि बिबान होदों बेखौ मोजाङैनो खालामनो हाबाय आरो बेबादिनो जों नुबोदों जे थांनाय दिनफोरनिफ्राय लासै लासै बाथौ गौथुमा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दं आरो मिजिंथिदों जे फैगौ 10 बोसोरसोआव बे बाथौनि सोमोन्दै सारा बुहुमाव मोजांथारैनो फोसावनो हागोन आरो बेबादिनो बयबो बे धोरोमखौ नाजावगोन आं बेखौनो मिजिंथिदों। नोंथांनि फारसेनिफ्राय माबा मोनसे फोसावदों नामा बाथौ? आंथ' दा फोसावनो हानाय माबा गैया, खिन्थु सम सफैथों जों मा हिसाबै खालामनो हायो जों नायगोन आरो जि हानाय समावथ' जोङो होबोबाय जा हायो बिदिसै। गिबियावनो गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जोंनि कुमारिघाटा बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 37थि बोसोरसालिया जथुम्माया मैयानिफ्रायनो अर्थात 20, 21 आरो 22 खालाराव जों खुंफुंजोबगोन आरो बिनिनो मैयानिफ्राय जागायबाय आरो दिनै नैथि सान। बे नैथि सानाव जोंहा फुंनिफ्रायनो हाबाफारि लेखायै गोसोखां खाम्फा बेखेवनाय, बेबायदिनो खुगा लाइसि बेखेवनाय बे हाबाफारिया जोंना जानानै थांबाय आरो बेयाव जों नुनो मोन्दों गोबां रायजो राजाफोरा जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों आरो लोब लोब फैदों आरो गाबोनहाय जोंहा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै जोंहा नुजाफैगोन मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि परमेश्वर ब्रह्म सार बिथाङा जोंनि गेजेराव नुजागोन आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार बिथाङाबो जोंनि गेजेराव फैगोन। बिनि थाखायनो बिथांमोननि बेसेन भरा बिबुंथि खोनासंनो थाखाय जोंनि गासै बाथौ सिबियारि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजाफोरखौ जोंनि बे सेसाबानि जथाइ बाथौ थानसालिनि फैलाव गबसाराव फैनानै गाजा गोमजायै नुजाफैना बाहागो लाफैनो थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। दा नैबे 2024 मायथाइनि गोदान बोसोर जानुवारि फैगासिनो 2025 मायथाइ, दा बिनि गासैबो रायजोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरग्रोबाय आरो दिनैहाय जोङो कुमारिघाटा बियाब बाथौ गौथुमा नैबे 20, 21, 22 डिसेम्बराव जोङो सेसापानियाव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो लागासिनो। दा बे हिसाबैनो मैया गिबि सानाव दौरि सावरायमेल बियो जानानै थांबाय आरो बे दौरि सावरायमेलनि गेजेरजों कुमारिघाटा बियाबनि गासैबो दौरि दौसि आसारि गासैबो सावरायलायनानै जोङो बाथौ थान्दैनि नेम निथि बायदियै जों गासैबो कुमारिघाटा ओनसोलनि रायजोफोरा बा दुलाराय बाथौ गौथुमनि जेसेबांनाखि जोंनि बाथौ सिबियारिफोर दं बिथांमोना जोङो नैबे बाथौ थान्दैनि गेजेरजोंनो बा बाथौ थान्दैनि नेम निथिखौ लानानै सोलिलांगोन होननानै मैया डिसिसन लालायलायबाय। दा बे जोंनि मोनसे खोब मोजां डिसिसन जादों आरो दिनैहाय जोङो बाराजा मोनसे बिसेम्बि बेखौ बेखेवबाय जोंनिनो तामुलपुरनि एक्स MLA इमानुएल मुसाहारि सारा, बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। लोगोसेयैनो नैबे जोङो दिनैहाय दा लाइमोन आरो माइनावनि सावरायमेल दङ, बेवहाय जोंनि तामुलपुरनि DC पंकज चक्रवर्ती बिथां सारा नुजाथिफैगोन आरो लोगोसे जोङो गाबोनहाय 22 खालाराव जोङो लिंदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारखौ, बिथाङाबो नुजाथिफैगोन होननानै खोथा होदों। दा जोंनि बाथौ सिबियारिफोरखौ जोङो माबोरै सांग्रांथि लाबोनो हायो जों बिनि माखासे पलिसिफोरखौ बानायबाय थादों आरो बिदिनो लासै लासै जोङो कुमारिघाटा ओनसोलनि बा सारा आसामनि बर'फोरखौ जायफोरा बाथौ सिबियारि बिथांमोनखौ जोङो खौसेथियै जोङो एखे धोरोमनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ जोङो बाथौखौ सिबिलांनो थाखाय जोङो माखासे डिसिसन लाबाय थादों आरो बेबायदियैनो जोङो फैबाय थानाय समाव मावलांबाय थागोन होननानै जों आसा फारिदों। बडि फर्मेसन बिदि जाया, जोङो बाथौनि नेम हिसाबै जोंहा बोसोरथाम दङ। दा थांनाय बोसोरावसो कनफारेन्स जादों, एबार कनभेनसन आरो फैगोन बोसोरावबो कनभेनसन जागोन आरो बिनि नेक्स्टआवसो कनफारेन्स जागोन।